सा ढेकियाजुलि दख'रा एबसुनि बाख्नायथाव हाबा। सा ढेकियाजुलि दख'रा एबसुआ ढेकियाजुलि रेलवे स्टेशनाव 5 केजिसो गान्जा हमनो मोनदों। ट्रेनजों लाबोनाय 5 केजिसो गान्जाखौ ढेकियाजुलि रेलवे स्टेशनाव होनो फैदोंमोन आरो स्टेशननि दाबसे खनायाव दोनथ'नाय समाव दख'रानि बिबानगिरिफोरा मोननानै लाबोयो आरो फालांगिरिखौ नागिरदोंमोनब्लाबो मोनाखिसै होननानै फोरमायथियो सनितपुर जिल्ला एबसुनि नेहाथारि एनस मुसाहारिया। मोननाय गान्जाया गासै 5 किल'ग्रामनिबो बारा जागोन। ओनसोलनि रायजोफोर, दख'रा आरो जिल्लानि बिबानगिरिफोरजों लोगोसे ढेकियाजुलि थानानि पुलिसा जयै फुंबिलि समाव बाथासिपुर सेन्टाराव बे हमनो मोननाय गान्जाखौ सावो। खोब मोनसे गोजोनथाव खौरां। मैया 24 अक्ट' माबा होनो, मंगलबार, मैया मंगलबार मोनानि खमैबो 10निफ्राय 10:30 रिंगासो समाव हरनि मोनानि बे समाव सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय ढेकियाजुलि रेल स्टेसनाव माखासे दुथां सोद्रोमाफोरा समाज बेरेखा गान्जा माजबाद साइडनिफ्राय ट्रेनाव इन्टारसिटि ट्रेनाव लानानै फैदोंमोन आरो बिथांमोननि फालांगि हिसाबै बिथांमोना गुबुनजों कन्टेक्ट जालायनानै बिथांमोना मोनसे बेगाव 5निफ्राय 6 केजि गान्जाखौ लाबोनानै रेलवे स्टेसन प्लेटफर्माव गालांदोंमोन आरो बेखौ पिकआप खालामनो थाखाय सानैसो सुबुंफोरा स्टेसनाव नेनानै दंमोन। नाथाय बिथांमोना खाफाल गाज्रि जे बिथांमोननि माखासे कन्टेक्टआ एसे उल्था फाल्थां जानायनि खार'नाव बिथांमोना बे बेगखौ मोनलाङासै। बेयाव जोंनि माखासे सादिगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना एसे रेल साइटिंथिं बेरायबाय थानाय समाव बेखौ मोनो आरो सानै जोंनि माखासे सोद्रोमा सानै बिथांमोना बे बेगखौ मोननानै जोंनि मावख'सिम लानानै फैयो आरो जेब्ला लानानै फैयो अब्ला जों बिथांमोननाव सोंदोंमोन जे बेखौ बहा मोननाय। बिथांमोना बुंबाय बेखौ स्टेसनाव मोनदों होननानै। दा जाय मानसिफोरा लाबोदोंमोन बिथांमोना खारबाय होननानै बुंदों। लोगो लोगोनो जोङो जोंनि दख'रानि बिबानगिरिफ्रा गंथाम गंब्रै बाइक लानानै बिथांमोनखौ होसोदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ मोनदिया। दा मोनै खार'नाव जोङो लोगो लोगो ढेकियाजुलि थानानि पुलिस बिथांखौ जोङो कन्टेक्ट खालामहरदोंमोन। कन्टेक्ट खालामनानै जिहेथु ढेकियाजुलियाव दायो असि गैथ'वा होननानै जोङो बुंदों, बिथाङा मा होनो सुटियाव थांबाय। दा बेनि उनाव जोङो जोंनिनो ओनसोलनि सासे पुलिस कनस्टेबोल उजिर सुरेन उजिर बिथांखौ जोङो लेंहरबाय। लेंहरनानै अफिसाव जोङो रायलायबाय। रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनाबो दायनिगिरिफोरखौ नागिरदोंमोन, नाथाय मोनासै। दा बे समाव जों खावलायदों बिथांमोनखौ जे जोंनि ओनसोलखौ जेरैखि जाया सेफटि खालामनांगौ आरो बे ड्राग्स जौ जुवा बायदि बायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय बेखौ गोजान खालामनांगौनि थाखाय जोङो बिथां पुलिस बिफानखौ जों खावलायदों। आरो बे लेखानो जोङो बे गान्जाखौ जोङो थानासिम हरनायबो जायासै, मानोना थानासिम हरोब्ला आरो बेयाव थानानिफ्राय बेयो मोजां बेबहार जागोन ना जाया जोङो मोनसे सिन्था खालामनायनि गेजेरजों जों बेखौ दायो जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै दायो जों नैबे जोंनि बाटासपुर मेन टाउनावनो जों बेखौ सावनो थि खालामनाय जादों। आरो बे सावनायाव गासै रायजो राजा सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बेयाव जथायै दङ आरो लोगोसे जोङो पुलिस बिफाननिफ्रायबो हांख्रायहरदों, बिथांमोनाबो फैगासिनो दङ। पुलिस बिफाननि सुबुंफोरा फैबानो जोङो नैबे गान्जाखौ सावनाय जासिगोन। दा जोंनि मिन्थिनायाव जोङो मैया एसे तदन्त खालामनाय बायदिब्ला बियो माजबादनिफ्राय फैदों आरो बेखौ बाय ट्रेन मोनाबिलिनि इन्टारसिटिजों लानानै फैदों होननानै जोङो मिथिदों। दा बेयाव आं खावलायनो सानदों जे जोंनि ओनसोलाव बे बर' ओनसोलाव दिनै लाइमोनफ्रा फरायनायनि थाखाय मोनसे जांख्रिखांनायनि खामानिखौ दिनै एबसुआ खामानि मावबाय थादों, नाथाय बे समाव जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेबायदि समाज बेरेखा गान्जाजों ड्राग्सजों बायदि बायदिजों बिहोमा एबा लोब्बा थानानै दिनै गाव गावनि जिउखौ नस्थ' खालामनो नागिरगासिनो दङ आरो गाव गावनि जिउनि जि फरायनाय गावनि जिउ लाइफ दानाय केरियारखौ दिनै धंस' खालामनो नाजागासिनो दं। आरो बेयाव आं सानो बेयाव जोंनि बर'ल' नङा, गुबुन हारिनि सुबुंफोराबो जोंनि ओनसोलाव हाबनानै बेबायदि जोंनि लाइमोनफोरखौ धंस' खालामनायनि जि षडयन्त्र बेयो सोलिदों, जों बेखौ मिथिबाय थादों। बे खोब माने आङो हरखाब मिथिनो मोनदों बे ढेकियाजुलि रेल स्टेसनाव बाटासिपुराव थानाय स्टेसनाव दिनैनि हराव बेवहाय मोनसे गान्जानि थफ्ला मोनदों। बे मोननायनि आन्दोआव दासिमबो जोङो बेखौ संदानगासिनो दं, नाथाय जोङो मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। बे ओनसोलनि लोगोसे जोंनि नर्थ ढेकियाजुलि आन्सलिकनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना बेखौ गोबां समनिफ्राय जोंनि समाजखौ जोङो मोजां मोनसे थासारिजों लांनो नाजाबाय थानायखौ जों मावनाय नुदों। बेजों लोगोसे जाफुंसारनाय जों बुंनो नागिरनाया बेनो, बे गान्जाखौ जोंनि बर' फरायसा आफादा हमनानै। हमनानै लाबोयो। बेयाव लाबोनानै रायजोयैनो खौसे बेखौ सावनो थाखाय थियारि जादों। बेबायदिनो जोंनो साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा बेबायदि ड्राग्स जौ जुवाफोरखौ जोङो फोजोबलांनायनि सेस्थाखौ जोङो होनांगौ। आरो बिनि थाखायनो आं दिनै साबायखर बावदों आन्सलिक एबसुनि बिथांमोनखौबो। आरो बेबायदिनो जोंनि लाइमोन इयुन जोलैफ्रा बेबायदि ड्राग्स गान्जाफोरनिफ्राय जोङो मुक्त जानो हायो, बेखौ आं खावलायो। हमबायनो फैदो इनो माथो जाब्रासो माथो मारै। मायबाफोर प्लास्टिकफोर बनो मोननांगौमोन ना। मोदोमलायदों मोनामलायदोंमोन ना साना। 비에는 맞다. होमबालाय। सिफ्रुनानै दोनथ'लाय नङा आरो बिदिबा। पाखाया गुगा नागिरोलै एसे आखाइजों बुलै। गोजाननिफ्राय सावै पेट्रललै आखाइयाव खामहैगोन। मैखौ। खामगोनथ' बे गोरान बुस्थु बेखौ। हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था, समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव था। सिम आं खावलायबाय। बे समाव जुदि पुलिस बिफाननिफ्राय फंनैसो माबा मोनसे बुंनो गोनां दंबा बुंनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। जोङो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों जे थांनाय हराव हरनि 10 बा 11 रिंगासो समाव माखासे दुथां सुबुंफोरा नैबे ओनसोलाव मोनानि इन्टारसिटिजों नैबे गान्जाखौ माजबादनिफ्राय लाबोदों होननानै जों एसे मिथिदों। दा लाबोग्रा बिथांमोना खारबाय आरो जाय बिथांमोना बे बुस्थुखौ लांनो एबा।